खुलुमबाय। गाबोनो 5 आगस्ट 2024 मायथाइनि दा UPPL नि गाबोनो गुथि जोनोम सान। बे गुथि जोनोम सानाव UPPL दोलोनि जानानै जोंनि UPPL नि गायसनगिरि आफादगिरि मानाव गेदेर उरखाव गोरा ब्रह्म बिथां लोगोसे BTR नि जोंनि बयनिबो मानिनां गेदेमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनिसिम लोगोसे साफ्रोमबो UPPL नि दैदेनगिरि मावथि लोगो नोंथांमोननिसिम बे सुजुगावनो गोजोन हामग्लायनाय आरो साबायखर बावहरदों। नोंथांमोननि जि नाजानाय, नोंथांमोननि जा सानफ्रोमबो गोब्राबै खस्थ' खालामनाय, बे खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै BTR आव मोनसे गोजोन थासारि लाबोनो हादों। BTR बासिनि बा BTR नि थागिबि साफ्रोमबो रायजो राजानि जानानै UPPL दोलो गोख्रोङै खामानि मावनायाव नोंथांमोननि जा मदद, बे मददनि थाखाय नोंथांमोननिसिम साफ्रोमबो BTR नि रायजो राजा बिथांमोननिसिम अरायसम साबायखर थागोन आरो फैबाय थानाय समावबो बेबायदिनो नोंथांमोननिफ्राय मदद आरो हेफाजाब मोनगोन होननानै जों हास्थायो। जोङो नुनो मोन्दोंमोन थांनाय गोलाव सम जोंनि माखासे जेंना जेंगोना बिदि दङमोन, होमबाबो जोंनि बर' हारियाव माखासे समस्याफोर दङमोन। बे समस्याफ्रा दिनैनि तारिखाव अलमस्ट जोबनायनि लामायाव। दिनै मानाव गेदेर जोंनि BTR नि CM प्रमद बर' बिथांनि नाजानायाव सान हर बिथांनि जि खामानि मावनाय, बिथांनि जा भिजनारि लिडारशिप, बे लिडारशिपनि जा मोनसे गोख्रों दैदेननाय, बे दैदेननायनि थाखाय दिनै मोनसे बर' हारियाव मोजां ट्रेन्सफरमेसन फैदों, मोनसे ग्रेट चेन्जेस फैदों। दा बेनि थाखायनो बिथांखौ मोनफ्रोमबो समाव मदद खालामबोबाय थानाय बर' रायजो राजा आरो मोनफ्रोमबो हारि हारिसानि रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो UPPL दोलोनि जानानै साबायखर बावदों। दा बे सुजुगावनो मोनसे बाथ्राखौ जोङो बुंखानांगोन जे थांनाय गोलाव समाव संग्रामनि समाव माखासे जानाङि जाथायफोरा जादोंमोन। दा बेनिफ्राय जोङो उद्धार मोननानै दिनै मोनसे मोजां पजिसनाव फैबाय। दा बे समाव जोङो हारि दानायनि जि गोख्रों जि खामानि मावगासिनो दङ, बे खामानि मावनायाव बयबो लोब लोब बाहागो लाफागोन होननानै जों आसा खालामदों आरो फैबाय थानाय समाव UPPL दोलोआ बेबायदिनो रायजोनि जानानै सानफ्रोमबो खामानि मावबाय थागोन होननानै खोथा होबाय। लोगोसे बयनिसिमबो फिन खेबसेबाव गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। थेंक इउ।